लोगोफोर दिनैनो आरोबाव नै मोनसे स्टेशनावहाय ट्रेन टिकेट लायनो नागिरदों दा जोङो लामायाव दंगासिनो दङ ओरैबायदि गोजाङो बेंगलराव आयौ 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 गोजांनायाव दाबुंसै ना डेन्जार गोजाङो बोथोरा थान्दा बारा जाबाय बेंगलरनि भिउ नोंथांमोना नायलांनो हागोन नै गामिनिफ्राय फैफिननायनि टिकेटसो लायनो नागिरदों नायहैनोसै माब्लानि मोनो टिकेटखौनो सिगां दानलायलाबो मोननो नागिरा ओरैबायदिखा जानायलायसो बेबायदि ट्राफिक जायो नायदो नैबो माबायदि ट्राफिक दंखायोलाय सुरु जाजेनबाय ट्राफिकआ मोनसे सिगनेलावनो 5 मिनिटलाय लानो नागिरखायो सिगनेल बारनोनो खननैलाय नेनांगौ जायो थांनोसैलाय टिकेट नायनोहाय गावबागावनि न'आवहाय थांनो होननानै टिकेट नायनो थांनोसैलाय नै ओरैबायदि लामाफ्राबो ट्राफिक नायलांसारदो लोगोफोर बेंगलरनि माखासे भिउसखौहाय नै बेवहाय नोगोद बर'फोर दङ दे गारि सुग्राफ्रा आं ग'प्र'आवहाय स्पिकार सोआखै दै ग'प्र'आव स्पिकार सोयैनि थाखायनो भइसआ मोजां खोनाया नङाब्लालाय मोजां खोनागौ माला आं स्पिकार बायाखै दाबो स्पिकार बायनोबो फैसाफोरबो गैयाना ओंखायनो स्पिकारखौ बायाखै जास्ट केमेराल' बायनानै लादों आरो ग'प्र' हिर' 10 नि केमेराया माबायदि जायो नोंसोरो कमेन्टआवहाय खोन्थाहरब्लानो जाबाय गोसोआव एसे बोलो मोननाय बायदि आरोना जाहाथे बेनिफ्राय साबसिन भिडिअफोरखौहाय उनावहाय स्पिकार बायनानैहाय होनो हानाय बायदि बाइक राइडिंआवहाय आन्डारपास मोनबाय हरमावनि आन्डारपास दे लोगोफोर बे जाहैबाय कर्नाटका बेंगलर हरमाव आन्डारपास जायफ्रा बेंगलराव थायो मिथिखागौ गामियाव थाग्रा बिथांमोनासो मिथिनाय नङा ट्राफिक मोनबावनायसैलाय नै मेन सिगनेलाखौ मोनबावनायसै सेसखासै जोंनि दाउ बेदर बायग्राया बेयावसो नै थाबोबाय दिनै ओरैहाय भिडिअफ्रा माब्लानि समाव जोंनि गामियालाय बिदि जाबावगोनब्रा दुखु नांलायलाङो गामिफोरखौ नायोब्ला न'फ्राव थाङोब्ला हाग्रा गोथौआव एब्रेना थांहैबाय बायदिसो मोनलायलाङो माथो
बेफोरबायदि लामाखौ नायोब्ला मावोब्लालाय माथो मोजां थाबैनो मावनो हायो बेफोरखौथ' इसिबां गोबाव जायाखैना रायजोफोर आंनि मोखाङावनो नैबे बिल्डिंआखौ गायसनदों आंनि मोखाङावनो बेयावहाय मानसि थाग्रा बानायबाय नायदो नै बे बिल्डिंआ बारा गोबाव जायाखै दे लिभिं वाल होननानै बुङो बे बिल्डिंनि नामाखौहाय आपार्टमेन्ट बियो जोबोद गिदिरखा नायनो हागोन सिगनेल मोनबावलायबाय आरोबा सिगनेलावहाय ट्राफिक पुलिस गैया जोबोद मोजांनि बाथ्रा बेंगालर पुलिसखौ थेंक्स होननांगोन दिनैनि दिनाव हनै सानै दंमोन फंबाय खिन्थु दिनै लाखियाखै दे ओरैबायदि साइजखा मालाबानि समावहाय फायखा लामाया नै अब्लाबो जोंनि इन्डिया दासिमबो दुबाइफोर बायदि बानायनो हायाखै थेवबो एसे गनायनांगोन आरोना कर्नाटकानि लामाखौबो बिराद मोजां ओरैबो नै डिभाइडार दङ फरवे लामा बेफोरबायदि जाब्लाबो जथेस्थ होननानै सानो जों गामियाखौहाय नाथाय गावजों गाव एना एनियानो जोबो मारै डेभेलप खालामबावनोलै जोंलाय बर' हारिफ्रालाय बर' हारिनि दावगानायखौबो गुबुना नायनो हाया माबोरै डेभेलप खालामबावनो बेफोरखौ नायोब्ला नायदो लोगोफोर जायफ्रा बेंगलराव थादों जे मानसिफ्राथ' नैबे जायगाखौ मिथिखाबायानो जानो हागौ आं बुंनांगौ होननानै सानला बेंगलराव जोबोद बर'फोर दंखायो बिराद गोबांनि ओंखायनो बारा बुङा हाला आं दै नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोबाव सिगनेल मोनबावबाय नै गामियाव सालायग्रा ड्राइभारफ्रा बेयाव बेंगलराव सालायनो हानाय जानाय ना जायाथाय बाबो औ गामियाव हाबफैबाय नै ओरै गामिजों हाबलाबायफैबाय एसे ओरै गिदिंनायसै हरै आमोखाफोर दङ आमोखा माने कफि गुफुरफोर मिथिबाय फैसा जाग्राफोर दङ गामिनि लामाजोंहाय हाबबोदों बेंगलरनि फुराना जाहैबाय लामाया बबेजों थांला बोरै थाङो बेखौबो मिथिजोबो एन्जर मासेबो खाखुमानो हाया फैदो एन्जर मासेबो मा होनो खुसेंग्रा मासेबो खाखुमानो हायैसो दा ओरै थांनायसै आगसिजों हरै टपलेट ओंखारनायसै आरोना पुलिस गैया हरैहाय एसे सालु जानांगौ टाउनाव थाग्राब्ला जोंनिया KTM 900 एकदमबारे बाज्ल'बाय थायो दिसखासै इन्डियान अइल मोनफैबाय नै थाव जमा खालामनानै दोनग्रा एसे नैबे जायगाया सेवानोगोर अभारब्रिज आन्डारपास इंजन गुदुं नै माने गोजौजों ट्रेन थाङो गाहायजोंहाय एन्जर फैयो ओरै आगसिजों औ नै आगसिजों औ गावनो खनसे फैखाबायलै ओरैथो सिदाथो ओरै आगसिजों नै फैखांनानैबो बावबावोसो दे सिखासै नै मोनफैबाय वेस्टार्न साउथ वेस्टार्न रेलवे ट्रेन स्टेसन होननानै बुङो बेखौहाय टिकेट लांनायसै फैनायनि ट्रेन मोनफैबाय पार्किं जाबाय टिकेट गारग्रा बे
Go beri. Sana. Kita ada ini ada. Ada tiket counter ya, South Western. Ini? Banaswadi. Banaswadi ya. 55 ya, Pak. Thank you. Welcome. นายหลังเด้ออะไรจะเพื่อนเลยถามไม่ใช่ Belok ke atas, no? cái này ngắt mà đi này đây này Western đi nó dày vậy South Western Railway Banaswadi camera có vậy lâu thì ra rồi à sân mix lâu rồi nâng lạ hơn là nó không biết sao nó vậy Lâu nang ano? rồi Kita ada gitu nih. itu dong 홈 필랍 가라마시 ट्रेन नम्बर अब बिसिबांमोन नायनां एसे नामाखौ नुलाय लांनाय माथो मा थांखो ट्रेन नाम्बारा बिसिबांमोनथाय दङ बन्द' खालामना लाखो Kita lagi kali. बेसेबां दं ट्रेन Inga bos. Ya, bisa tarik. Itu. Lawai cikina sampai. Erangan hisuing kia. Rika. Anjing kan lima nih bego kisah rau pelala. Lama ini sekolah aku menla. Thank you ma'am. Itu return warna nih. Uralla warna. Adu itu lihat nama. Oke. Ada kenan. Coba deh, kom jakabai 33 34 55 Chụp là lên được phớt thằng ấy chi đấy train station dịp lạnh khắp vậy Ini nih station nak. Banaswadi. Nih ini dangkrak ya. Bye मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होलायदो नेक्स्ट टाइमाव आरोबाव बेनिफ्राय साबसिन दिन्थिनाय जाबावगोन गामियाव लोगो मोनसिगोन गामियावहाय थांगासिनो दङ ब्लगार खालामनो थांगासिनो दङ नुहैगोन ओजोंहाय गारिनि फैसा होनि अब्ला दोननायसै बेयावनो रायजोफोर बेसेखिनियानोमोन भिडिअआ गोजोन्थों जै बर' हारिनि